दायो जे इक'ल'जिकेल इमबेलेन्स जायोब्ला जोङो मा जायो, गोबां मानसिनिबो सुबुंनि जिउ जुनारनिबो निसय खहा फैनो हागौ, दंफां लाइफांनिबो खहा फैनो हागौ। दा दिनै हाग्रा बंग्रा बियो जास्ट मि जुनारनि थाखायल' नङा, हाग्रा बंग्रा हाजो हालाजों मा जायो, जोंनो नांनाय बुहुम बिखाखौ नोङो फिसिनानै दोननाय बा जोंनि आबादा मोजां जानो थाखाय जोंनो दैफोर नांगौ जायो, अखा नांगौ जायो। बे अखा बांखा हानांगौनि थाखाय जोंनि रिजार्भफ्रा निस्सय सिकिउर जानांगोन। आरो इक'ल'जिकेल इमबेलेन्स होननाय लोगो लोगोनो जिब जुनारनि गेजेराव जाहाथे खुनु इमबेलेन्स जाहाथे जाया। दिनैहाय मैदेर मानसिनि दावहा बा गुबुन जिब जुनारजों दावहा, मोख्राजों मानसिनि आबाद मावनायजों बिराद दावहा, बिराद मोनसे जायगा जायगा बे जेंनाफोरखौ जों नुबाय थादों नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो। दा दिनै नोंगौ जे हिउमेनिटि ग्राउन्डआव नायोब्ला बे जिनिसा जोबोद साननो गोनां। नाथाय जों जुदि मानसिब्ला बेयाव सरखाराल' साननांगौनि बाथ्रा नङा बा सोरबा सासे सुबुङाल' साननांगौनि बाथ्रा नङा, जों गासिबो बुजिलायनांगोन जिनिसखौ मानो खालामनाय जादों। आरो बेयाव मोनसे जिनिसखौ बांसिनै खालामनायखौ नुदों, जेराव मोनसे सिमा निस्सय थानांगौ जे जोंनो जुदि बासायाब्ला, मानसियानो बासायाब्ला, दिनै नुबाय जे मोनसे समाव माने अखाफ्रा सम मथे हायोमोन। थांनाय बोसोराव नुबाय मार्च दाननिफ्राय लानानै फुरा बोसोरा नों अखा हानानै बहाबा आबादा मोजां जाबाय, बहाबा जायाखिसै। दा बे अखा बांखानि जोंनि बोथोरा जि मोनसे खुनु भरसा गैयै जाबाय, दा बेफोर जाहाथे जाथों बेनि थाखाय जोंनो हाग्रा बंग्राखौबो निस्सय नांगोन। दा बेनिखायनो बैयाव हयथ' खोब सम्भब जि सिमा दंमोन बे सिमाखौ बारनानैबो हयथ' थांनाय जादों। दा बेखायनो सरकारा मानो होखारदों, बिनिनो फिसा, नंगौ बयबो बिनिनो फिसा, सरकाराबो बिनिनो, जोंनि सुबुंफ्राबो बिनिनो। खिन्थु नायनांगौआ बेनो जे जोंनो हाग्रा ओनसोलखौबो निस्सय नांगौ। दा बेखायनो बेयाव बुजिनायनिसो बाथ्रा। आरो मालाबा मालाबा बुंनाय खोनाय बेसेबां सैथो आं जायगासिम थाङाखै, दासिमाव खबर लानो बिदि मोनाखै। गोबां मानसिहा गावहानो गोजाम गामियाव हा हु दंखायो, नाथाय बेयाव गोदानै हयथ' थाहैबावनाय जादों। गासिबो नङा दे, बेयाव माखासे मानसिफ्रा हयथ' निस्सय थाहैदों। आरो दिनै फरेस्ट ओनसोलखौ नायब्ला नुगोन जे जोंनि गैजायै मानसिफ्रा बेसेबां हा मोन्दों, बिनिख्रुइ बांसिन नोङो टाउन सहरफोरनि जायफ्रा नोङो थाखा फैसायाव आखाइ गोलाव बिथांमोनहासो दिनै हाग्रा बंग्राखौ आवग्रिफैजोबनाय नुबाय। दा होमब्ला जेराव हा गैजायैफोरनि थानायनि थाखाय बेमोन, दा सोरबा हा गोनांखा मानसिफ्रासो जुदि आवग्रिनानै लायोबा आरो बेबायदिनो जुदि फाननानै थांनायनि मोनसे सुजुग जुदि सोरबाया खालामना होयोबा, बेबोथ' नायनांगौ खोथा थाबाय। दा बेनिखायनो बेयाव जोङो बयबो बुजिलायनांसिगोन। बै होस्रांखांनायनि उनावहाय जे बै जायगायाव थानाय रायजो राजाफ्रा सरकारनिसिम मोनसे डिमान्ड बा आपिल खालामदों जे जायफ्रा हा गैजाया बिथांमोननो सरकारा माबा मोनसे सुबिदा बा हानि बेबस्था खालामना होनांगौ होननानै आपिल खालामदों। हानि माबा खालामनांगौआ, बेबस्था खालामनानै होनांगौ बा बिसोरखौ रिहेबिलिटेट खालामफिननांगौनि बाथ्राया बे हाग्रा ओनसोलावल' जानांगौ होननानै आं साना। निस्सय गुबुन जायगायावबो थानांगोन। मानोना हाग्रायाव फैनानै सोलोंथाइ, दिनैनि थारिखआव सोलोंथाइ नङाबा जेबो जाया। बेजों लोगोसेनो जोंहा देहाया थिग थानांगोन। देहाया थिग थानांगौबा बेयाव मेडिकेल फेसिलिटि जों मोननांगोन। दिनै इलेक्ट्रिसिटि जों बेयाव फेसिलिटिया निस्सय थानांगोन। फरायसाफ्रा फरायनांगोन, नङाबा जेनेरेसना नोङो मा जागोन, खाना जागोन। दा बेखायनो बे गोथौ ओनसोलाव थाहैनानै ना सोलोंथाइखौ मोनगोन, ना बले नोङो देहा फाहामनायखौ मोनगोन, ना बले जोंनि दानि सरखारनिफ्राय होनाय माखासे सुजुग सुबिदाफोर बेखौ मोनगोन। गुबुन फारसे जोंहा हाग्रा ओनसोल होननानै बुंनाय लोगो लोगोनो 2006नि जे बाथ्रा थाबाय, 2006 मायथाइयाव जोंहा फरेस्ट राइट्स एक्ट मोनसे दङ। बे एक्ट बायदियैब्ला दानि गोदानै थाहैनायफोरनो हा होनो हागोन ना हाया, बे बाथ्राखौबो फैबाय। दा आयेनखौथ' नों सिमफायनो हाया, आयेना जाबाय भारत सरकारनि आयेन। दिनै कर्टआव गोबाङानो केस होनानै होबाय, कर्टनि अर्डार दङ। कर्टनि अर्डारखौ मानियाबा सरकार मोनसेया नोङो बेसेबांबा साननो गोनां बाथ्रा जायो। दा बे गासै जिनिसखौबो जों बयबो बुजिलायनांगोन। आरो बेयाव राजनिथि खालामनायनि बाथ्रा नङा, जायखिजाया राजखान्थि हान्जाफ्रानो बे बाथ्राखौ बुजिनांगोन। आरो जोङो सानसुमैफोर जायफ्रा लेखा गोरों मेगन गुनुफोर बिथांमोनाबो निस्सय बेखौ बुजिनांगोन। आरो नोंथांमोननि खौरां मिडियानि गेजेरजोंबो मोनसे पजिटिभ मोनसे मेसेज जेराव बेखौ निस्सय होनांगोन। न' डाउट नंगौ जे गाज्रिखौ फोसावनाया खौरां मिडियानि निस्सय मिडियानि मोनसे खामानि। बेजों लोगोसेयैनो पजिटिभिटिया मा दं बे बाथ्राखौबो जोङो होनांगोन। बेखायनो आं मिजिंथिदों बेनि गेजेरजों बे मेसेजफ्रा पजिटिभलि सौहैगोन। बेयाव माने। सोरखौबा डाउन होनांगौ होननानै निगेटिभ मोनसे सरसा खालामनायनि बाथ्रा नङा। बेयो पजिटिभलि जोङो सरसा खालामनांगोन, क्रियेटिभ सरसा खालामनांगोन। जोङो बेयाव माने मा होनो सोरनिबा खहा जानाय, सोरखौबा माने डाउन खालामनाय बेबादि जायाजासिनो गथनमुलक भाबै दाजाबथायारि नोजोरजों नायनानै जिनिसफोरखौ जोङो खामानिखौ मावनो आवगायलायनांगोन। आं बेखौनो खावलायदों। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे खावलायदों बिटिआर सरकारनिसिम, बिथांमोना जुदि लेन्डलेस मारबा बिटिआर सरकारा नायबिजिरनांगौ बिथांमोना हा दंजायोना गैजाया, बे खामानिखौ मावनो नोंथांमोनखौ खावलायदों। निस्सय बेखौ खालामनाय जागोन, खारन लेन्डलेसाथ' हा मोननांगौ। दिनैहाय सरकारा लेन्ड मेला बेखायनो खालामदों, जायफ्रा हा गैया हा मोननांगौ। आरो आं खावलायगोन बिसेसकरि जोङो न'खर संसार जानायाव दिनैनि थारिखआव गोबाङानो टाउनमुखि जाबाय। टाउननि खाथियाव थायोबा ओरैहाय नोङो एसे फरवार्ड ओनसोलाव थायोबा गोबां सुबुंफ्रा दिनैहाय नोङो मा खामानिबो मोनो। दा हाग्रा बंग्रायाव फैयोबा मालाबा नोंहा हारसिङै खामायनो हानाय अबस्थायाव जुदि गैयाबा इयुनाव सोरनावबादि सोनारनांगौ जायो। दा बेयाव गासिबो जुदि नोङो बयहाबो जानो लोंनो गैयै मोनसे थासारियाव थायोबा, थाखा फैसा गैयै थासारियाव बहा नों सोरनो खामानि होगोन? दा बे जेंनायाबो गैया नङा दङ, जायफ्रा दिनै माबा खार'नाव फैनांदों, खिन्थु बिथांमोनहा बे उसुबिदायावबो गोग्लैनांदों। बेखायनो आं सानो जे जों एसे फरवार्ड ओनसोलाव थालायनानै सरकारि सुजुग सुबिदाफोर, दानि गोदान मुगानि सुजुग सुबिदाफोर बेखौ मोननो थाखाय जों निस्सय नाजानांगौ। आरो आयेनखौ जाहाथे जों रावबो सिमफायनो नाजाया, आयेना आयेन बायदिनो खारगोन। दा बेखिनिखौ बयबो जाहाथे बुजिलायो आं बेखौ खावलायबाय। सार मोनसे सोंथिबाव, मोनसे जोबथा, माने बिथांमोना बुंबाय थायो माने बर' जायगायाव माने बर'फोरखौल होयो, गुबुन हारिखौ मानो होआ, मोनसे दुखु नांनानै मोनसे प्रस्न खालामदों, बिदि नंमारगौ नामा सार? ना गुबुन हारिखौबो होगोन जाय आयेन बेरेखा हा दखल खालामदों? बे आयेना आयेन बायदियै खारगोन। आरो जारिमिनखौ नायोब्ला बबावबा बर'खौल' होदों बा सोरखौबा माने होखाराखै, एभिकसन खालामाखै, बिदिथ' नङा खोमा। सारा आसामनि माबाखौ नायोब्लाथ' जेराव जेराव नोङो आयेननि सिमफायनाय जादों, आयेननि बेरेखा बहाबा खामानि जाफ्रांदोंबा निस्सय बेखौ कर्टआ अर्डार होयो, कर्टनि थ्रुयै सरकारा बेखौ मावनो बायध' जायो। दा बेखायनो जे हारि सायख'नायनि बाथ्राखौ सरकार मोनसेया बबेबा हारिखौ माने एभिकसन खालामनाय, बबेबा हारिखौ अननाय, बिनिथ' बाथ्रा जानो हाया माब्लाबाबो। आरो बे साननाया निस्सय गोरोन्थि जागोन। जुदि जोङो एसे सिगाङाव बोसोरसे, बोसोरनै बोसोर, 10 बोसोर, 20 बोसोरनि गेजेराव जुदि नायोब्ला बेयाव हयथ' सोरखौबाल' माबा मोनसे गाज्रि नोजोरजों नायनानै माबा मोनसे खहा खालामनो नाजानाय मालाबाबो जानो हाया। सरकारा बयखौबो अननांगौ, सरकारा बयखौबो नायनांगौ दङ। बे बाथ्राखौ जाहाथे बयबो बुजिलायो, बुजिलायनायनिसो खोथा बियो।